सानजौफु सम रिना आरो बिरनमोना गामिनि मानसिफोर सावरायनाय बाथ्राफोरखौ बिफां सायायाव जिरायनानै खोनासंगासिनो दंमोन। मैया आरो बै लामायाव सासे मानसि थैनानै थानो मोनबावगोननो। मानसियानो एकदमबारे गोसोम जाजोबथारदोंनो। जेन सोरबा बिनि थैखौ लोंजोबदोंसो। आंनिबाथ' बै रायखसि मोदायनिनो खामानि जाथारगोन बे। नङाबा सोरथो बिदि खालामनांगौ जाखो? जानोबो हागौ, मिथिला। बिब्दि मानसिफोरखौ बुथारबाय थायोब्ला मा जाबावनांगौ जाखो? जायखिजाया जों दा हुसियार जानांसिगोन। नङाबा मानसिफोरखौ बुथारना जाजोबथारसिगोन। औ, नंगौ। जों एसे आन्दाज खालामनांसिगोन। नुवाखै बिरन? आंथ' खोनानानै गिबायसो। बै लामाथिंसो दा थांखाथारसै। आरो बेफोर गासिबो नंखायसो। बबाव रायखस मोदाय थालाबायनो? गासिबो नंखायजोब। मानसिफोर बुंनाय हिसाबै बाथ्राया नंमारगौबो जानो हागौ। मानसिफोरा गिनानै हरफोराव गामिनिफ्रायनो ओंखारलायलांला। दिनैनो दा हरनि समाव आं बै लामासिम थांगोन। मानोना आं सैथोखौ दिन्थिथारगोन। मा दंमारो? बेफोरखौ मा सानलाबायदों नों बिरन? जुदि रायखसिया गमामायैनो दंमारो, अब्ला नों मा खालामगोन? बेफोरखौ आं मिथिला। जायखिजाया दा हरनि समाव आं बै लामाजों थांगोन। जुदि नोंसोर आंजों लोगोसे थांफानो गोसो, अब्ला थांफानो हागोन। बिरननि फिननायखौ खोनानानै अर्जुन आरो रिनाया जेबो बुङालासिनो सिरि सिरि थाबाय थायो। हरनि समाव अर्जुन आरो रिनाया बिरनजों लोगोसे थांफायो। आं गिनायसो मोनबाय बिरन। खारैनो रायखसि मोदायनि महरा गिथाव बाथाव जामारोब्ला जों मा खालामगोन? नों फैबायल' था अर्जुन। आं दंसै। थेवबो गाव थांफिननोसै खोमा? सोरबा गिदोंबा दानो थांफिनखा। मानोना आं थांफिननो होननानै फैयाखै। बे समावनो बिसोर एसे खाथियाव सोरबा आइजोनि गाबनाय खोनायो। आइजोनि गाबनायखौ खोनानानै रिनाया अर्जुन आरो बिरननि सिगाङाव बुङो। नै, बेसेबां हराव सोरनिबा गाबनाय? सोर जाथावगौ? जानो हागौ सोरबाफोर खैफोदाव गोग्लैबाय बिरन। थौलाय नायने? खाथियाव थांनायनि उनाव बिसोर दंफां गुदियाव सासे आइजोखौ जनानै गाबबाय थानाय नुहैयो। दै। आंनो दै नांगौ। आंनि आन्दाजाव बियो बै रायखसियानो जानो हागौ। जानो हागौ सोरबाफोर माबा मोनसे जादों। बिरना गाबबाय थानाय आइजोनि खाथियाव थाङो। लोगो लोगो आइजोआ गसङो। नुनायाव बिनि मेगन थाइनैया गोजा, हाथायाव थै नांनानै थानाय रायखसि बायदि महरनि। अब्ला नोंसोर सफैमारबाय। बिरन! सानदों नामा नोंसोर बेनिफ्राय बारग'गोन होनना? सासेबो गनाय नङा नोंसोर। नोंसोरनि थैखौ मोलोमबासो आंनि सोलेरा गोजोनगोन। आं सिगाङावनो नोंसोरखौ बुंखादोंमोन थांफिननोसै होनना। दा मा खालामबावनांगौ?
दा बियो गिनानै फावसायनायनि सम नङा अर्जुन जों माबा मोनसे खालामनानैबाबो बिखौ होबथाथारनांगोन दिनै आंनि समा जोबोद मोजांनि सम मानोना सासेनि जायगायाव सानै सानैनि जायगायाव साथाम मानसिनि थैखौ आं दिनै उनसिगोन रायखसआ बिसोरखौ सिथारनो नागिरो नाथाय बियो हायाखैमोन थिग बे समावनो सासे साधु बाबाया बे जायगायाव मोनफैयो रायखसि नों मानसिनि थै लोंनाया बन्द खालाम मानोना दिनैनि दिनानो नोंनि जोबथा सम पुर'हित नों आंखौ होबथानो आं जाबाय मानसिनि थै लोंग्रा रायखसि आंनि सिगाङाव नोंदि सासे नेहात मानसि बाबा बिखौ फेजेननो हानायनि माबाफोर राहा दं नामा बियो दा मानसि महराव गैया बिनि गोदोनायाव गाननाय गोसोम खुन्दुङानो बिनि गोहो बिखौ बस'नो हायोब्लानो बियो जोबस्रांगोन रावबो आंखौ होबथानो हानाय नङा आं गासैखौबो बुथारनानै जाजोबगोन रायखसआ अर्जुनखौ गोदोनायाव थाबोन हमनानै सेथेनो लायो आंखौ रैखा खालाम बिरन रैखा खालाम बिरनआ उनथिंजाय थांनानै रायखसनि गोदोनायाव गाननाय दिरुंखौ बस'नानै होयो लोगो लोगो रायखसआ अर्जुनखौ हगारो रायखसिया हारसिङैनो मोदोमाव अर नांनानै जायगायावनो सेवहांगार जायो